नै फाइनालि लोगोफोर ओमफ्राय आंना थासुमलि रुनाया मोनबाय आरोना ओमफ्राय जानोसै आङो नै गाइखेरबो गेलाससे लाखाबाय होनोसै गिस्टिक जाफबलायनाय जानोसै लोंनोसै आरोना हेलौ गाइस दिनैनि गुबुन गोदान मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ आंनि इउटिउब मादै रिचेनाव बयखौबो गिबियावनो बरायग्रोना लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामनो हारो आरोना आरो सोरबा सोरबा गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनो हारो आरोना बिदिबा दिनैनि सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेराव मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै आरोना ओमफ्राय आं मैया भिडिअखौनो मैया होनाय जायासै आरोना ओमफ्राय मैयाजों दिनैजोंसो माबानानै होनोसै आरो आं गाइसमोन भिडिअखौनो कन्टिनिउ होनो हाया जादों आरोना मानसियाव भिडिअ लाबोनो बिदिबो सानो आरोना बेनिखायनो भिडिअखौनो होनाय जाया आरोना आरो मिथिखायो आरोना आंनिफ्राय माबायदि भिडिअ थाङो गासिबो नर्मेल गोजा आरोना एन्टारटेन बुंनायानो जालाय लाङा गाइसमोन इन्टारेस्टिंआनो जानो रोङा आरोना भिडिअफ्रानो सालायानो गिदिंनो नागिरा आरोना गाइसमोन इंलिस सोदोब बारा बाहायिखायनो बिदिबा नोंथांमोनखौ फैफादो आरोना आंजों लोगोसे सान्दुङानो एसे गोसा दुंगासिनो हा लोगोफोर ओमफ्राय आंहा नै गाबोन रुजानो थासुमलि जावनो नागिरदों आरोना गैला आरोना फांफा फांनै ओरैनो मालाबा जानो लुगैबा जानोलै होननानै फांफा फांनै दोनदों आरोना बोरमाया सेस गाफायजोब्बाय आरोना दंफांखौनो बिलाइथ' गैला नै दंफां गोजा लांथं लांथंल'सै बोरमाया गाफायजोबना दोनबाय नै ओमफ्राय ओइथिंबो दं फांथाम फांब्रैसो दं आरोना इथिंबो ओमफ्राय ओइयावबो फांथामसो दं ओमफ्राय बिदिनो जानो लुगैबा होननानै दोननायमोन आरो जावनानै जानो होननानै ओमफ्राय नै खदालबो गैया सिखाजोंसो एरनोसै आं गाइसमोन खदालखौ बाबाया ओइयाव खामानि मावनो लांदों आरोना ओमफ्राय आङो बानलु हाग्राखौ फुनानै फैजोब्बाय आरोना ओमफ्राय आं भिडिअ लाबाय थायासै आरोना बे लानायखौनो देखायनाय बोरैबा मोनलाय लाङो आरोना गाइसमोन बेनिखायनो भिडिअ लायासै आं खावसे थाबोदोंमोन आरोना फुनानै फैबाय आङो ओमफ्रायो गाबोन रुजानो होननानै थासुमलि जावबाय आरो आं गाइसमोन दायो मोनाबायबो 4ता जाबाय साना गाइसमोन जारलासो आंना सिखाजोंनो नै बे सिखा गोफारजोंनो एर'दों आरो आं सानिखौ गारग्रोना लानोसै आङो सिलिमाला एम्फौआनो माबा दंबा खिनासो दोनफैदोंदां पाप्पिफ्रा बे सावथाल माखासेया खि जानला मोनला खिना दोनलाबायथारो लेट्रिन थाबाबो लेट्रिनाव खिया आरोना बिसोरो आइदै नोंबो थुलाबलाबायबायसो नै थुलाबथारबाय नै मेजेम गुफुर ओंखारलायनाय थुलाबना होबाय नै थुलाबना होदों सिखायाबो खि दानबाबो बौआ मानसिखौबासो बौलाबायगोन बियो बेदरानो गैया नै हा खोना होनाय आरोना बेखौ आखाइजों बुखुनोसै हागोन ना हाया ओरैनो बुखुनोबा बेदर दरनै दरथामानो जा गोरा जायो बुखुना लाग्रोनि आं नै लोगोफोर ओमफ्राय आङो जावखांबाय आरोना नै फांसे फांनै फांथाम जावबाय आरोना फिसा सेरनै जागोन बेनोबा सेरनै बारगोनसो आरो एसेल'सो गाखोयो सेरनै जावनानै माबा रुजानोसो लुगैबाय आं गाइसमोन दाहाय मोनायाव अर सायबा सावजानांसिगोन ओमफ्राय आङो नै सिखाल'सो लाना फैदोंमोन ओमफ्राय जेबो लाबोआखै हमथुना लांनांसिगोन आरोना आखाइयाव दंबावो नै रुगासे रुगानै ओइथिं दं रुगाथामसो मोनबावगोन ओमफ्राय ओइथिंबो दं आरोना बिदिनो मालाबा जानो लुगैबा जावना जानो होनना दोननायमोन आरोना ओमफ्राय थाथोंसै माखासेया ओमफ्राय आंखौ लांनोसै 4ता 15 जाबाय आरोना टाइमाबो नै लोगोफोर ओमफ्राय आंहा थासुमलि रुबाय आरोना ओमफ्राय नै अर सुना होबाय आङो संख्रि होआखै संख्रि होखानांसिगोन संख्रि मामानि मोननाय संख्रि होबाय जेबो होला बेयाव ओमफ्राय मोनथोंसै ओमफ्राय नै बेयाव गाइखेर एसे दङ बेखौ फुदुंना लोंनोसै
नै फाइनालि लोगोफोर ओमफ्राय आंना थासुमलि रुनाया मोनबाय आरोना ओमफ्राय जानोसै आङो नै गाइखेरबो गेलाससे लाखाबाय होनोसै गिस्टिक जाफबलायनाय जानोसै लोंनोसै आरोना नै लोगोफोर जानोसै आरोना गोबावजों खनसेल' जानाय जायो आरोना सानफ्रामबो जानाय जाया बांद्रायबो जाजाया नालाय गाइसमोन गेलाससे जाना लाग्रोनि लोंना लाग्रोनि आरो गाइसमोन दा दसेनि उनाव लोगो मोनसिगोन लोगोफोर ओमफ्राय आंहा नै मागोनि न' सुबाय आरोना दैजों गाइसमोन रावबो मावना होग्रा सुना होग्रा गैया नालाय होथारबाय आङो बाल्थिंसे दै लानानै होबाय गाइसमोन दहायनो सुदों आरो आं सुनाय माबाखौ भिडिअ लायासै आरो आं गाइसमोन रानखांजोबलायलायबाय नै गाइसमोन दसेनो फाक्कानि नालाय रावबो मावग्रा गैया नालाय होख्लायबाय आरो आंनो ओमफ्राय आङो माबानायखौ सुनायखौ लायासै आरो गाइसमोन बोरैबा मोननानै लायाखै आरो आं भिडिअ ओमफ्राय डाइरेक्ट सुखांनानै माबानायखौसो लाबाय आरो आं गाइसमोन भिडिअ मागोआबो गाबोन सानसेल'थारसै नालाय बेनिखायनो दिनै सुखाबाय आरो आं गाइसमोन ओमफ्राय बे न'खौ सानदे खालिनो लिरदों आरो ना हानिसो नालाय जोंना ओंखाम संग्रा ओमफ्राय बिदिनो बारान्दा लिरबाय आरो ना ओमफ्राय खथासे दं आरो ना ओमफ्राय आइमोन उन्दुग्रा बिसोर लिरगोन ना लिरलाथाय मिथिया आरो ना गाबोन लिरगोन ना लिराथाय ओमफ्राय जोंहा दाबो अनखौनो देयाखै आरो ना गाइसमोन मागोनि एन्थाब ओमफ्राय मा होनो अनासि माबा फिथा जानो आरोना ओमफ्राय देहैयाखै आरोना गाबोनसो लांसिगोन नामाथाय मिलावसो हैसिगोन बायदि मोनदां आजिखालिथ' ओरै धुम धुम होननाय उवालजों देला उवाल गायहेनजों देला नालाय डाइरेक्ट मेसिनावसो लांजोबो माबा मेसिन मानि मिलाव आरोना ओमफ्राय ग्राइन्डार मेसिन थायोबा न'आवनो माबानो हायो आरोना ओमफ्राय गैया नालाय जोंहा बेबो 5,000 6,000सो लायोदां होमबाना बिदिनो एसे एसे माबानो हायो आरोना न'आव ग्राइन्डार मेसिन बायनानै लानो हायोबा माबानो हायो आरोना ओमफ्राय दा गैया नालाय जोंहा 5,000 6,000सो लायोदां र' एसे थाखा जायोबा बायगोन आङो दा थाखा गैथ'आ नालाय ओमफ्राय उफाय गैया आरोना ओमफ्राय मानसि थाग्राखौल' माबादों आरोना ओमफ्राय मानसि थायिखौ माबायाखै आरोना खथासेयाव लेथ्रासो आरोना गाइसमोन एखे माबा माबि दंलाजोबो ओमफ्राय माला प्लास्टार होनो हागोनथाय ओरैयानो गैया माथो जाथारा माथो प्लास्टार होनो सानदोंमोन ओमफ्राय आरो बेखौबो दुमनांगौ ना दुमनाङा खथायाबो फिसा फिसासो आरोना गाइसमोन दुमोबा फिसा फिसा जागोन आरोना ओमफ्राय बिदिनो माल माबा माबि दोनजानाय नङा आरोना ओमफ्राय दुमनांगौ ना दुमनाङा बिदि जादों आरोना ओमफ्राय दुमा बायदिबा ओमफ्राय डाइरेक्ट बोखारस्रानोसै नांगौबा प्लास्टार होजोबनानै बिदिनो देनां माबाफोर एसे एनै सियार माबाफोर बायनो हायो खोमा ओमफ्राय बिदिनो जिरायनो मानो मानसिफोर फैबा दाथ' सेंग्रासो नालाय इयुनावथ' आरो फेमिलि माबा जायोब्ला जायगा गुवार नांगौ नालाय बेनिखायनो दुमथ'वाखै आरोना ओमफ्राय उनाव मा जायोसै नायनोसै आरोना दुमनाय जायोबा नोंथांमोननो सेयार खालामगोन आरो दुमनाय जायाबा दुमनाय जायो जाया नोंथांमोननो देखायखागोन आरो आं गाइसमोन उनाव ओमफ्राय दा ओरैनो दोनथ'बाय आरोना नै बेरा माबा औवानि बेरा होनानै खथानि बानायदोंमोन आरोना खथानि बानायनो होननानै ओमफ्राय फिसा फिसा जायो आरोना 11ल'सोमोन नामाथाय 11ल'सोमोनदां 11 ना 12 मोनथाय बावलायलांबाय आङो 12 मोनदां 12 मोन आरो गुसेब जाथारो आरोना नै फालें गंसे ओमफ्राय बिदिनो माबा माबि दोनजानो नागिरा आरोना नै बेयाव आलमारि गंसे दोनजाबाय ओमफ्राय खावख्लाबसेल' थाथारो आरोना सियार गंनैसो सोबानो फटिक टेबोल गंसेसो सोबानो फटिक जानो नागिरो आरोना ओमफ्राय टेबोल गैया नालाय नै फिसासो दं ओरैनो माबा माबि दोनग्रा आं थाव फुनग्रा माबाग्रा दोनो आरोना ओमफ्राय बिदिनो मबाइल चार्ज होयो आरो बेयाव माबा खाथा बट दोनो आरो आं मबाइल चार्ज होनो माने फिसासा आरो रुमा ओमफ्राय उनाव होनाय जायोना होनाय जायो नोंथांमोननो देखायगोन आरोना ओमफ्राय मैगं लायदों आइमोना गाबोन लांस्रागोन आरोना जिराया एखे मेंनो रोंगोन ना रोङाथाय जिराया आरोना सानसेखौनो बेलेग बायदिबालाय जिरायसिगौमोन न' बां साफा खालामनांगौ थांथ'ला होननानै गैया गाबोन लायगोन आरोना बिस्थिबारावसो नालाय ओमफ्राय माबायाबो रायजो मन्दिराव हाबनायाबो बिस्थिबारावसो गोलैगोन नालाय गाबोन लावखार ओंखामसो जागोन नालाय गाबोन मोनाबिलियाव मोनाबानि बेलासिफ्रावनो फुंनिफ्रायनो जायो जाग्राफ्रा सोरबा सोरबा माबाफ्रा आरोना
ओमफ्रायथ' ओरैनो लावखार ओंखामा मोनानिफ्रायसो जायो आरोना ओमफ्राय गाबोन 1 थारिख खामोन आरोना माबा गाबोन समफोर बिस्थिबार खालि 1 थारिख खामोन आरोना गायसमोन बेनोमोन आरो आंना एसे सेयार खालामबाय आरो आं गायसमोन ओमफ्राय न'आनो खोमसि लाइन गैया ओमफ्राय मबाइलाबो चार्ज गैबावलासो आंना लाइना मालानिफ्राय गैयाथाय दहायनिफ्राय गैया दानिफ्राय गैया आरोना गायसमोन मिथिया आरोना लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ बारा फोलावबाय थाला आरोना भिडिअआ आं बारा मोजांबो जायाखैना बारा मोजां नङि भिडिअखौलाय मा एसे गोलाव लानो होबाय थानो आं होबाय थाला आरोना ओमफ्राय दिनै सानसेनिल' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना गायसमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरोना नोंथांमोना नेना थादो आरोना आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना दिनैनि बे सानसेनिल' भिडिअखौ अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरोना आरो सोरबा सिनो गोदान भिडिअ अन्नानै साबसक्राइब खालामना हो आरोना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोननिनो आरोना आंना रायलायनायानो बारा मोजां फुथिया जानो नागिरो गायसमोन बिदिब्ला बाय बाय